এই পূর্বক কি জানে এই প্রমোদ বড়ো যে পুরা অত্যাচার माने थारैनो गोबिंद बसुमतारी सारा दिनै एनडिबि फोरखौ मा बाथ्रा बुंखो एनडिबि फोरनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा मा बुंखो आरो दुखु मोनथावना मा बाथ्रा बुंखो हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर इउपिपिएलनि डिपुटि चिफ गोबिंद बसुमतारी सारा एनडिबिनि सायाव मा बाथ्रा बुंखो लोगोसे बिपिएफनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाग्रामा महिलारी सारखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन आरो फारसेजों लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारी सारा बे गोदान बोसोर सानजों लोगोसे इउपिपिएलनि चिफ जोंहा प्रमोद बर' सारखौ मा बुंखो आरो लोगोसे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन दा बाथ्राया बेसे साननो गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बुजिगोन थारैनो गोबिंद बसुमतारी सारा दिनै एनडिबि फोरखौ मा बाथ्रा बुंखो एनडिबि फोरनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा मा बुंखो आरो दुखु मोनथावना मा बाथ्रा बुंखो फारसेथिं बिपिएफखौ मा बाथ्राजों सोंखारिखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ जोंहा मानव गेदेर डिपुटि चिफ गोबिंद बसुमतारी सारा माबायदि बाथ्रा बुङो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय थारैनो गोबिंद बसुमतारी सारा दिनै एनडिबिनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा बुंखो ना दुखु मोनथावना बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन 17 बोसोर बिटिसिखौ सालायनाय जि बिपिएफनि सरकारमोन सरकारनि समाव एनडिएफबिखौ बिथांमोना कोनो हेफाजाब होबाखै मददबो होबाखै आरो बिथांमोना एनडिएफबिखौ जि जेंना लानाय सरकारजों सावरायबोदों 2005 निफ्राय बे सावरायनायखौ साक्सेस जाजानायखौ कोनो दिन लुगैयाखैमोन जों 2006 मायथाइनि जिथु बिसायख'थि एसेम्ब्लिनि जिथु बिसायख'थि बेवहाय बिपिएफनि माखासे थान्दैफोरखौ बिजाथिफोरखौ जों हेफाजाब खालामनानै देरहाहोदोंमोन देरहाखांनानै बिथांमोना बे समाव कंग्रेसजों लोगो जानानै सरकार दादों आरो धरनानि दाबियानो बेनोमोन जे एनडिएफबिनि जि सिजफायार बेखौ भारत सरकारा भंग खालामनांगौ आरो बिथांमोनखौ हाग्रायाव हगार हरफिननांगौ सिजफायार खालामना दंमोनब्लाबो बिथांमोननि थानो हायैबो जादों बिथांमोना गावसोरनि सोद्रोमाफोरखौ जोंखौ अयथासार खालामदों बेनि अनगायैबो पुलिस आर्मि लगायनानै जोंनि गोबां सोद्रोमाफोरखौ एरेस्ट खालामहोदों बुग्लुंहोदों बेबायदि गोबां अनागारि खामानि मावबोदों धीरेन बर'आ एनडिएफबिनिफ्राय गावस्रालांनायबो बे षड़यन्त्रनिनो मोनसे बोलि अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जोंहा मानव गेदेर गोबिंद बसुमतारी सारनि बिबुंथि जा डिपुटि चिफ गोबिंद बसुमतारी सारनि बिबुंथिखौ थारैनो खोनाखाबाय दिनै एनडिबिनि थाखाय मा बुंखो एनडिबिखौ सोर सोखावदोंमोन एनडिबिखौ खैफोदाव सोर खोख्लैदोंमोन थारैनो बिपिएफ पार्टिया दिनै एनडिबिखौ बै समाव खैफोदाव खोख्लैदोंमोन गावग्लुमहोदोंमोन बुथारग्लुमदोंमोन जोबथेसालियाव जोबजाहोदोंमोन बे बाथ्राखौ जोंहा गोबिंद बसुमतारी सारा बुंदों नाथाय दायो फारसेथिं बाथ्राया बेसो जोंहा बिटिआर गोरोबथानि उनावबो जोंहा एनएलएफबिनि जाय एम्बासादार बि जोबथेसालियाव जोबजाहैदों बे सोरनि थाखाय जोबजाहैखो बे बाथ्रायाव साननो गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो अब्ला आङो दायो होगोन जोंहा मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि बिबुंथि स' हाग्रामा महिलारी सारा दिनै इउपिपिएलनि मानव गेदेर प्रमोद बर' सारखौ आरो लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंखो आरो मानि थाखाय बुर्बक बुंखो प्रमोद बर' सारखौ जाम्बा होननानै मानो बुंखो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन प्रमोद बर' जाम्बा এই পূর্বক কি জানে এই প্রমোদ বড়ো যে পুরা অত্যাচার মানে বছৰত যিটো পইচা আহে সেইটোকে খাব জানে কাম কৰিব নাজানে এই প্ৰমোদ বড়োৰ কথা ক'লে মই হাঁহি উঠে নাই ক'ত উন্নয়ন কি উন্নয়ন কৰিছে জিৰ' প্ৰমোদ বড়ো জিৰ' প্ৰমোদ বড়োই কৈছিল ঘৰে ঘৰে চাকৰি দিম এইটো সম্ভৱ নাকি ক'ত ঘৰে ঘৰে চাকৰি প্ৰমোদ বড়োই কৈছে ৭৫,০০০ দিম ক'ত ৭৫,০০০ দিম মাটিৰ পাট্টা দিম বুলি কৈছে ক'ত মাটিৰ পাট্টা আমাক বুৰ্বক বনাইছে হা
এই 3 বছৰৰ কাৰণে কিবা পাত্তা দিছে বোলে কি কয় এইটো প্ৰমোদ বড়ো একো কাম কৰা নাই সেইকাৰণে ৰাইজে বেয়া পাইছে প্ৰমোদ বড়ো ইউপিপিএলক সেইকাৰণে বিপিএফক ভোট দিব अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा गबिन्द बसुमतारी सारनि बिबुंथि आरो लोगोसे हाग्रामा महिलार सारनि बिबुंथि स' नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायदों नोंथांमोना फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव जे नोंथांमोना सानै हयै सासे मोजां दैदेनगिरिखौ सायख'नानै सासे मोजां लिडारखौ सायख'नानै जे नोंथांमोना भटखौ होयो आरो जाय लिडारा जोंनि बर' हारिनि थाखाय जौगानाय खामानि मावगोन आरो जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन आरो एनडिबिनि रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेनो एनडिबिफोर दं जोबथेसालियाव से बिसोरो उदां जायो आरो लोगोसे जेसेबां एनडिबिफोरनि केस नांगासिनो बैफोर केसा जाहाथे उइथड्र जायो बेबायदि लिडारखौ सायख'नानै जे नोंथांमोना भटखौ होयो बेखौ आं खावलायो अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय